दा गाइस बे काहानिया जाहैबाय बिटिसिनि बाहेरानि काहानि बियो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिला फोथार होननाय मोनसे गामिनि काहानि आरो दा जोङो बै काहानिफोरखौ दिनैनि दिनाव नोजोर होनांगोन रायजो राजाफोर नङा होमब्ला दा बै काहानिया मारै जानो मोनखो दिनै मोनसे फिसा जाथायखौ लानानै सासे बर' हारि एबा जोंनि बर' बिमानि गोरबोआव जोनोम मोननाय सासे बर' फिसाखौ बिथांमोना मा रोखोम एटाक खालामखो नङा होमबा बे लाजिथाव जोंनि बर' हारिनि थाखाय नङा होमब्ला दिनै राजनिति हिसाबै जोंनि हारिनि गेजेराव मालाबा गावजों गाव नांलायनाय गावजों गाव बुलायनाय गावजों गाव अनेक रोखोम थासारि सोमजिनो हागौ रायजोफोर नङा होमब्ला दा अब्लाबो होनदों आङो जेब्लानाखि मोनसे हारिखौ सोरबा मोनसे हारिया नासयनायनि मोनसे इसारा एबा खामानि मावगोन बैखौ जों साफ्रोमबो बर' फिसाफ्रा नोजोर होनाया मोजां रायजो राजाफोर दा नोजोर होनायजों लोगोसे रायजो राजाफोर जोङो बैफोरनि फिननायखौ जोंनि बर' हारिया होनो रोंनांगोन दा आं बेखौसो खावलायबाय दिनै जाथिनि गेजेराव हारिनि गेजेराव राजनितिखौ लानानै जेसेबांखि गुलाय गुजाय जाया मानो बर'नि खैफोद समाव बर'खौ नासयनायनि खैफोद समाव जोंनि बैफोर फिसा फिसौ जाथायफोरखौ जोंनि बर' हारिया गासिबो बावजोबनानै जोङो खौसे जानानै बारसोमनो रोंनांगोन रायजो राजाफोर दा जोङो बेफोरबायदि जाथाया गुबुन जायगायावल' जायाखै दिनै जोंनि बिटिसियावबो गोबां खेब जालांबाय नाथाय दिनै जोंनि बर' हारिया माने गावजों गाव माने लेथेर फेथेर माने गुलाय गुजाय खौसे गैयिनि थाखाय दिनै गुबुन हारिया सानफा एफा माने नासयनो बोलो मोन्दों आरो बैफोरबायदि जाथायफ्रा दिनै जाफ्लेबाय थानो गोनां जादों रायजोफोर सिदा बाथ्रा दिनै राजनितिखौ लानानै बे उमुक पार्टिनि मानसि बे गावनि दायावसो बुजादों बे उमुक पार्टिनि मानसि बेयो गावनि भुलावसो माबा मोनसे खालामजादों बेफोरबायदि सानलायबाय थायोबा हारिनि खौसेथिया माब्लाबा गोमोरलांनानै माब्लाबा थेर बेथेर जानो चान्स दं रायजो राजाफोरखौले सिन्था खालामनायानो मोजां आरो दा लोगोफोर आरो रायजो राजाफोर बाथ्रायाव दं नङा होमब्ला जोंनि बर' हारियालायनो गावजों गाव मोसा मालायजों दाउसा नङा होमब्ला बैफोरबायदि बाथ्रा भावफ्रा दं आरो दा नंगौबो दिनैनि दिनाव दिनै गुबुन हारिजोंबा जोंनि बर' हारिया मोनफ्रोमबो बिथिङाव जुजिनो हाया नङा होमब्ला मालाबा सोरजोंबा माबा मोनसे एटाक खालामजानोबो गोनां जायो आरो बिनि रिप्लाइ खालामनो हाया जोंनि बर' जाथिया बिदिब्ला गावजों गावल' मोसा जानानै मा जानांगौ रायजो राजाफोर नङा होमब्ला मालायजों दाउसा मा उन्नति जागोन दा जोबनायाव रायजो राजाफोर आं मोनसे खोथाखौल' खावलायनो सानदों दिनैनि दिनाव दा दिनैनि दिनाव जाय दैदेनगिरिफ्रा जोंनि राजनिति हान्जायाव दङ बै दैदेनगिरिफ्रा गाव गावनि राजनिति एबा पलिटिकेलखौ लानानै एबा गाव गावनि लाबा लाबखौल' सिन्था खालामालासिनो दिनै जाथिखौबो बिथांमोना नोजोर होनाया दिनैनि दिनाव मोजां आरो रायजो राजाफोर सिदा बाथ्रा दा दिनैनि भिडिअआ बांद्राय गोलाव जानो नागिरबाय लोगोफोर आरो रायजो राजाफोर दा दिनै बै इन्ट्र' भिडिअ होनायनि काहानिफोरखौ नोंथांमोना डिटेल्सै नायलांबानो जाबाय आं भिडिअखौ होलांगासिनो दङ याव रायजो जानाय बर'फोरनि थाखाय जोङो दिनै साननो गोनां बाथ्रा जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिला फोथार ओनसोलनि जाखांफु लाइमोन फालांगिरि समाज सिबियारि बिक्रम रामसियारिखौ दिनै नंखाय बाखाय पलिटिकेल पारपस लानानै जोंनि जि जनाय विधानसभानि मानगोनां एमएलए भुबन पेगुनि नेतृत्व बिथांनि थिननायाव बिथांनि थुनज्लायनायाव बिक्रम रामसियारि बिथांखौ दिनै गाज्रियैनो गेजेर जनाय ओनसोलनि बगरी सापरियाव बिथांनि भुबन पेगुनि गुन्दा बाहिनिया गोबां गाज्रि रोखोमै बुनानै जखम खालामदों बेखौ जोङो दिनै बर' हारिनि सचेतन व्यक्ति हिसाबै जोङो गासैबो जों दुखु मोननाय फोरमायदों जों बे जाथायखौ कन्डेम खालामो दा गुबै बाथ्राया बे जोङो बर' हारिखौ जों बेखौनो बुंनो नागिरो जोंनि जुनाय विधानसभा समष्टि बा धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गासै बर'फोरा बर' रायजो राजाफ्रा दिनै साननो गोनां दिनै बिथां जोंनि बिक्रम रामसियारिया सासे जाखांफु लाइमोन फालांगिरि बिदा जोंनि इयुथ्सफोरनि आइडल होनांगोन दिनै बिथांखौ खारन बिथाङा दिनै खम बैसोआवनो जिखिनि बिजनेस पारपसाव दावगादों जोंनि लाइमोनफोरनि थाखाय बियो मोनसे थुलुंगानायनि मोनसे बिदिन्थि बे हिसाबै जोङो प्राउड फिल खालामो
बिथांखौ लानानै नाथाय दिनै बिथांखौ गुबुन हारिनि मानसिफ्रा दिनै नंखाय बाखाय राजनिति मोनसे पलिटिक्स मोनसे फाव फान्दायनानै बिथांखौ बुबाय गाज्रि जखम खालामबाय हस्पिटालाइज खालामबाय बिनि थाखाय जोङो दुखु मोनदों दा जोङो बर' हारिखौ जोंनि समाजखौ जों बेखौनो खावलायनो नागिरो जे दिनै बिजेपि बा गणशक्ति बा दिनै जोंनि बिनि सिटिं एमएलए मानगोनां बुबन पेगु बिथांनि नेतृत्वआव बेफोर जाथाया बोरै जानो मोनबाय थाखो दिनै गुबुन हारिया बिथांमोना जोंनि बर' हारिनि मानसिफोरखौ सासेनि उनाव सासे एटाक खालामबाय दङ बेफोरखौ दिनै जोंनि बर' समाजा साननांगौनि बाथ्रा फैबाय दा जोङो राजनैतिक भाबै नायथारोब्ला दिनै बिथाङाथ' जोंनि जेबो खामानिबो मावनो हायाखै जोंनि बर' ओनसोलफ्राव जेबो जौगासार लाबोआखै सानैसो बर' मानसिफोरखौ थिखादार खालामबानो सानैसो बर' मानसिफ्रा आर्थिक भाबै हबल जादोंब्लानो बर' जाथिया जौगानाय बे जाया जोंनि समस्याफोरखौ बिथाङा खुनु दिनै बुङाखै बिनि थाखाय जोङो दिनै राजनैतिक भाबै जोङो बिकल्प नागिरनो गोनां जादों दिनै जोंनि लाइमोनफोरा गोदाव सोराव दा बै जिनिसफोरखौ दिनै जोङो साननांगौनि बाथ्रा फैदों दिनै बिक्रम रामसियारि बिथाङा दिनै जोंनि ओनसोलनि लाइमोनफोरखौ मोनसे नेतृत्व लानायनि मोनसे लामायाव बेखौ नुनानै दिनै मेगन सानानै गुबुन हारिया बिथांखौ जोंनि दिनै एटाक खालामो आरो बियो दिनै खोब दुखुनांथाव बाथ्रा बेनिखायनो जोंनि बर'नि गासै दैदेनगिरिफोर गासै इन्टेलेक्सुवेलफोर गासै आफादनि दैदेनगिरिफ्रा बेखौ साननो गोनां जाबाय साननांगोन होननानै जोङो खावलायो दानि जेनेरेसन हिसाबै दा बिथांनि आखायाव जोङो सेकिउर्ड नङा गुबुन बेगु बायदि मानसिनि आखायाव बिथांनि नेतृत्वआव जोङो दिनै बर'नि लाइमोनफोरा सेकिउर्ड नङा बिथाङा जोंखौ जेरै हागौ डमिनेट खालामनानै गावसिनि मानसिफोरखौ लगायनानै जोंखौ माने बुनानै बुख्रेबनानै माने सिरि दोननायनि माने गावनि इसारायाव सोलिनायनि मोनसे षड़यन्त्र खालामदों बेनिफ्राय जों मुक्त जानांगोन बर'फ्रा दा बेखौ जोङो बुजिनांगोन दिनै इलेक्सनानो फैयाखै गभर्नमेन्टआ इलेक्सननि डिक्लारेसन होआखै दिनै इलेक्सन पार्पसनि थाखाय इलेक्सननि जेरावनोखि डिक्लारानो गैया दासिमबो पलिटिकेल पार्पस लानानै मानसिखौ बुलाय सोलाय खालामनायनि बेवहाय मा जुक्ति थाथाव मा जुक्ति दङ थारमाने बिथाङा गिदों आरो दिनैनि तारिखाव जोङो बेखौनो बुंनो नागिरदों दिनै गावसिनि जि मोनसे हारि बे हारिया दिनै 70-30 गावसिनि हारिया दिनै बुबन पेगुनि फेभाराव 30ल' दङ जौसेनि मादाव दिनै राजु मैदमनि फेभारावसो 70% दङ बेखौनो गिनानै दिनै टारगेटखौ अनलि नन मिसिं थारमाने नन मिसिंआव होनोब्ला बेवहाय बर'नि माबायानो भटार्सआनो बारा दा बर' भटार्सखौ टारगेट खालामदों दा बर' भटार्सखौ टारगेट खालामोब्ला बेयाव बर'नि दैदेनगिरिफोर बर'नि माने सेंग्राफोरखौ बुयोब्ला बे मा जादों मा जानो थांबाय दङ बेखौ जाहाथे जों खावलायो जोंनि हारिनि संगठनफोरा बेखौ दायित्व लायो बेनि थाखाय बिथांमोनजों सावरायो जाहाथे बेफोरो जानो नाङा